रायलाय रोङा ना इयो ओंखायनो हो नांगौ दिहुननियाव हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं ओमफ्राय आं दिनैहाय नै बेसरबारि थाबायनानै मोनसे भिडिअ खालामलायबाय आरोना नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ नुलांबाय थागोन नाराबारि बेसरबारि बेरायनो फैदों आरोना जोंहा नै आंना लोगोआ हाय होनहरलाय बैग्रि खोन्थागासिनो आसोल आयौ सेन्देलानो माने जजोबसिगोन आरोना दुब्लिबारियाव थाबायनानै ओमफ्रायो दुब्लि फोथार नायफैदों आरोना जोङो बेसरबारियावबो फटक लानो होननानै फैदोंमोन नैबे इंलिस रायलायनाय हाय होनलाय रायलायथार रायलाय रोङा ना इयो ओंखायनो हो नांगौ दिहुननियाव हाय होन रायलायनो रोङा नालाय रायलायनो थोनगासिनो आं ओमफ्राय जों दा दुब्लिबारियाव मानामुनि खानो नागिरदों आरोना मानामुनि उरि खानो नागिरदों ना ओइ नोंनाव दंना गैया ओइ लै इन्टारेस्ट खालायो रायलायनोल'सो रोङा आरोना मा होनदों गोरोंखा दसे फोथाराव बेरायखांनानै ओमफ्रायो मोनाबिलि जाहांबाय नालाय ओमफ्राय मोसौ खाफैदोंमोन फोथाराव दुब्लिबारियाव आरो ओमफ्रायो दा आङो मोसौखौबो लांफाखानोसै आरोना फैनाय